लाजिनो रोङा बे दासो सिख्ला गोरलै देरफुनाय बियो फिसा फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बियो लाजिनो रोङैया साबसे हौवा फाग्ला Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांना भिडिअखौनि सायाव जों थाम्बनेल बा टाइटलाव नायनानै भिडिअखौ नोंथांना भिडिअखौ भिडिअ स्किप खालामजासे जोबजासिम नायनानै लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर मा कनिष्ठा बसुमतारीनि आरोना ओमफ्राय कनिष्ठा बसुमतारीनि मा भिडिअ लाबो लाइक होलाय थांगोन आरोना आरो दिनैनो मोननै होननानै दहायसो आं मोनसे कनिष्ठा बसुमतारीनि मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला नायनानै लाग्रोदो आरोना बिनि उनाव नैबे भिडिअखौ नायफै अब्ला नोंथांमोना फारि फारि बुजिनो मोनगोन आरोना ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय लोगोफोर कनिष्ठा बसुमतारीनि सायाव मानो भिडिअ लाबोबावखो होनना बुङोब्ला जायनोखि कनिष्ठाया जाय हौवाजों भिडिअ कल रायलायनानै भाइरेल जादोंमोन बै हौवानि असे बिसियाहाय मोनसे भिडिअ बानायना होदों आरोना गावनि मा होनो फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायना होदों बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन बिथाङा मा बुंदों नैबे भिडिअखौ आं नोंथांमोन दसेयाव होना होगोन ओमफ्राय मा जाहैबाय लोगोफोर आं नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' ओंखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेखायनो अननानै नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थागोन आंनि चेनेलनि गेजेरजों नों नायनायखौ होनदों आङो नों नायनायखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थिनदों आङो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला नायनायल' जाया जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रो बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसै हाय लोगोफोर आं भिडिअ लाबोनायनि जाहोना बेनो जे आं दि मैया भिडिअ होखादोंमोन मोनसे खनजितानि बागै आं दाबो बिनि बागैनो बुंगोन गावहा माने रायजो मोजां जायासै आंनि संसारखौ मानो बिदि खालामदों बियो मेल्ला हौवा दं बेहा आंनि हौवाखौसो मोनदों नामा बिदि बमब्रायनो बियो साला नोंखौ दा बायदियाव मोननांगौबा साला आङो नोंनि खानायखौ दोंसे बुखुजोबगोन आङो साला आंनि संसारखौ बिदि दा खालाम आलाय सिलाय नोंहा मोजां जायाखैबा आंहा मोजां जानो सिमां दङ जानला मोनला दाखालाम नों आंखौहाय साला आगोलनो मिन्थिनानै बुंदों आङो बेखौहाय आंनि फिसायजों रायरायो नामा होननानै फन हरनानै बुंदों आङो नोंखौहाय नों बेवहाय बुंहरलायदों गाबलायलायनाय साला आं रायराया नोंनि फिसायजों आं फन रायराया होननानै दा नोंनि गाबलायलायनायनि खिथेरा मा जाखो दा मा नुखो आङो ससियेल मिडियाआव आं दा मा नुदों आं नोंखौ दा मा नुदों नों दा बायदियाव मोननांगौबा आङो दा नोंखौ मा खालामगोनथाय आङो साला खानाय थानाय बुखुजोबगोन आङो साला नोंनि मोखांखौ खुसेरजोबगोन आङो नोंखौ लाजिनो रोङा बे दासो सिख्ला गोरलै देरफुनाय बियो फिसा फिसा ड्रेस गाननोसै हौवाफोर बरायनोसै बियो लाजिनो रोङैया साबसे हौवा फाग्ला खालामनो सानदों नोङो लाजिनो रोङै हौवाखौ गाज्रि होना आङो थग्रोंखौहाय बेसो गाज्रिसिन लाजिनो रोङा बे साला सिख्ला गोरलै दासो देरफुनाय बियो फिसा सानैनि बिमा जालायनानै लाजिनो रोङा बियो ससियेल मिडियाआव ओंखार नालाय मोजां ओंखार गियान दंबा गियान गैयैसो नोङो सासे साला फिसा सानैनि बिमा जानानैबो लाजिनो रोङा नोङो गुन्दिसो नों सासे बाजारि मालायनि संसारखौ अरसुनानै होग्रा साला आरो आंनि फिसाखौहाय मानो भिडिअआव होफादों सोर भिडिअआव होफादों आंनि फिसाखौहाय बेसोरसो जादों दाया आंनि फिसाखौ जानला मोनला भिडिअआव दाहोफाखा आंखौ लिंखायो बेखौहाय दाननोबा दानाबा साला जोंनि फिसाखौ जोंखौ गेजेराव लानानै दाहो आं होनांगौबा होगोन आरो आंनि फिसाखौ रावबो नागिरनानै आंनि फेसबुकआव नागिरनानै रावबो दाहोखा गुन्दि जादों बे साला लाजिनो रोङि अबहाय खारनांगौगोन सानदों बियो अबहाय खारनांगौ नोङो आंजों जेबो खालामनो हाया सानदों बियो फिसायाबो ओरैनो खुगाल' बेखौ जेबो खालामनो हाया बेखौ साला ओरैनो भिडिअल' होबाय थानोसै जेबो खालामनो हाया बेखौहाय ओरैबा नागिरनाय ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो एबा मा बुजिखो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो सोरनि जों भिडिअखौ नायनानै सोरखौ बांसिन दाय होनो हायो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरनो हागोन आरोना ओमफ्राय आं जेबो बुंला लोगोफोर दहाय फुंनि मोनसे भिडिअआव आं गोबांथार बाथ्रा बुंखादों कनिष्ठानि सायाव नोंथांमोना बै भिडिअखौ नायाखैब्ला नायबानो जाबाय आरोना जोबजासिम अब्लासो बुजिगोन आं मा बुंदों मा बुङाखै ओमफ्राय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां नुबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामथाब लोगोसे नेक्स्ट भिडिअ बाय